खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ दिया ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पीएम मदिया आसामाव स्पेशेल रिभिजन ड्राइभखौ हाईलाइट खालामो। हाबसन फैनायखौ लानानै कंग्रेसखौ नोजोर होदों। गुवाहाटीआव गपिनाथ बरदलैनि मुसुखा बेखेवनाय समाव आसाम सीएमआ पीएम मदिखौ स्टेट्समेन होनना बाखनायदों। मरिगाव पक्स' बिजिरसालिया मोनथाम आथोनारि दायनि केसआव गोख्रों साजा होयो। गिख्रंथाव महरै गोमालांनो हमनाय बेंगल फ्लरिकान मैहुर खालामनायखौ ससियेल मिडिया पस्टफोरा रागा जोंखांहोदों। पीएम मदिया दिनै आसामाव 10,600 कौटि रांनि हासार प्लान्टखौ बेखेवगोन। मणिपुरनि मलनय कुकी गामियाव बमा बेरफ्रुनायाव 3 गथ'साफोरा जोखोम। आसामनि गिबि रणजी ट्रफी रान बानायग्रा नवा कमल भुयानआ 98 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। आसामाव सौग्रावनानै मोनबा राजधानी एक्सप्रेसनि डाब्बा गोग्लैदों, मास्नि मैदेरनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। पीएम मदिया आसामाव स्पेशेल रिभिजन ड्राइभखौ हाईलाइट खालामो। हाबसन फैनायखौ लानानै कंग्रेसखौ नोजोर होदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गुवाहाटीआव भट सोगिरि फारिलाइनि स्पेशेल इन्टेन्सिभ रिभिजन (एसआइआर) नि सोमोन्दै बुंथियो। बिथाङा बुङो दि बे खामानिया हाबसन फैग्राफोरखौ बिसायख'थिनिफ्राय गोजानाव लाखिनो आरो बिथांनि इयुनखौ रैखाथि होनो थाखाय। नरेन्द्र मदि बिथाङा कंग्रेस दोलोखौ सोंखारिनानै बुङो दि बियो गोबां बोसोरसिम बिथांखौ आरो सा-सानजाखौ नेवसिदों आरो हाबसन फैग्राफोरखौ रैखाथि होदों, जायनि थाखाय हादोरसानि रैखाथि आरो सिनायथिखौ खहा खालामदों। बिथाङा बुङो दि मिरु सरकारा सिगांनि बेफोर गोरोन्थिफोरखौ फोसाबगासिनो दं आरो हादोरसायाव आयेन बेरेखायै हाबनायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लादों। बेनि सिगां गाहाय मन्थ्रिया गुवाहाटीआव लकप्रिय गपिनाथ बरदलै हायुं गेजेरारि बिरखं गाथोनाव गोदान टार्मिनेल 2 बिल्डिंखौ बेखेवदोंमोन, जाय ओनसोलाव दावबायनायखौ बांहोगोन। गुवाहाटीआव गपिनाथ बरदलैनि मुसुखा बेखेवनाय समाव आसाम सीएमआ पीएम मदिखौ स्टेट्समेन होनना बाखनायदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 20 दिसेम्बरखालि गुवाहाटीआव जानाय मोनसे हाबाफारियाव पीएम मदिखौ स्टेट्समेन बुंदों। मदिया मुंदांखा गपिनाथ बरदलै हादोरनाङारि बिरखं गाथोनाव आसामनि गिबि मन्थ्रि लकप्रिय गपिनाथ बरदलैनि मुसुखाखौ बेखेवनो थाखाय दंमोन। भारत उदांस्रिनि सिगां आसामनि सिनायथिखौ रैखा खालामनायनि थाखाय बरदलैखौ बाखनायनाय जायो। शर्मा बिथाङा बुङो दि बेयो हादोरसानि थाखाय गोग्गाथाव बुब्लि आरो बरदलैनि दैदेननायखौ मान होयो। बे मुसुखाखौ गोदानै बेखेवनाय गोदान मुगानि टार्मिनेलनि खाथियाव बिरखं गाथोननि दरखंआव दोननाय जादों, जाय लाख लाख दावबायारिफोरखौ सामलायनो हायो। बे हाबाफारियाव मिरु मन्थ्रि आरो रायजो बेंगिरिफोराबो नुजाथिदों। थामथि खौराङाव दङ। मरिगाव पक्स' बिजिरसालिया मोनथाम आथोनारि दायनि केसआव गोख्रों साजा होयो। मरिगावनि मोनसे स्पेशेल पक्स' बिजिरसालिया गथ'सा आरो बैसोगोरा सानैखौबो लानानै गुबुन गुबुन आथोनारि दायनि केसआव 3 सुबुंखौ दायनिगिरि खालामनानै साजा फोसावदों। मोनसे केसआव कुबेत आलीखौ इन्डियान पेनेल क'ड (आइपिसि) नि सिङाव दायनिगिरि महरै हमनाय जादों आरो जुरिमानाजों लोगोसे 20 बोसोर जोबथेसालिनि साजा होनाय जादों। गुबुन मोनसे केसआव अतुल बराखौ पक्स' एक्टनि सिङाव 4 बोसोरनि गोख्रों जोबथेसालिनि साजा होनाय जादों। थामथि केसआव रजनी दैमारीखौ आइपिसि आरो पक्स' मोन्नैनिबो सिङाव दायनिगिरि खालामनानै 20 बोसोर जोबथेसालियाव थानायजों लोगोसे 10 बोसोरनि साजा होनाय जायो। बेफोर गोख्रों साजाफोरा आथोनारि दायफोरनि हेंथायै बिजिरसालिनि गोख्रों गसंथाखौ दिन्थियो, गुबैयै गथ'साफोरजों सोमोन्दो गोनां। ब्रैथि खौराङाव दङ। गिख्रंथाव महरै गोमालांनो हमनाय बेंगल फ्लरिकान मैहुर खालामनायखौ ससियेल मिडिया पस्टफोरा रागा जोंखांहोदों। खौरां मोन्नाय बादिब्ला आसामनि चिरां जिल्लायाव गोमालांनो हमनाय मोनसे दाउ बेंगल फ्लरिकानखौ मैहुर खालामनानै जादों, जायनि जाहोनाव हाग्रानि जिब-जुनार मोजां मोनग्रा आरो रोंगौथि गोनां सुबुंफोरनि गेजेराव गोबां रागा जोंखांदों।
बे जाथाया सिखना जोहोलाव आरो मानास नेशनेल पार्क ओनसोलनि खाथियाव थानाय खुंग्रिं हाग्रा गामियाव जादों, जाय सुबुंफोरा गावनि धोनि हाग्रानि जिब-जुनारफोरनि थाखाय मिथिजायो। बुथारजानाय दाउआ मासे साब एडाल्ट हौवा बेंगल फ्लरिकानमोन, जाय बुहुमनि मोननो थाङै दाउफोरनि गेजेराव मासे, जेराव बुहुमनाङैनो 1000 निबो खमसिन दाउफोर दं। दायनिगिरि जराया ससियेल मिडियायाव दाउब'खौ संनाय आरो जानायनि फट' आरो भिडिअ' फोसावनायनि उनाव रागा जोंखांदों। रैखाथि होगिरि आरो हाग्रानि जिब-जुनार रोंग'साफोरा दाबि खालामदों दि हाग्रा बिफानआ थाबैनो आरो गोख्रोङै आयेनखौ मावफुंनांगौ होनना दाबि खालामदों। बाथि खौरांआव दङ पिएम मदिआ दिनै आसामाव 10,600 कौटि रांनि हासार प्लान्टखौ बेखेवगोन। पिएम मदि बिथाङा दिनै डिब्रुगड़ जिल्लानि नामरुपआव 10,600 कौटि रांनि गिदिर हासार प्लान्टखौ बेखेवगोन। गोदान एम'रिया इउरिया प्लान्टखौ ब्रह्मपुत्र भेलि फार्टिलाइजार कर्प'रेसन लिमिटेड (BVFCL) नि लांगोनायावनो बानायनाय जागोन। बे मावथांखिनि थांखिया आसाम आरो खाथि-खालानि हादोरसाफोराव हासार दिहुनथायखौ बांहोनाय, गुबुन हादोरनिफ्राय लाबोनायनि सायाव सोनारनायखौ खमायनाय आरो आबादारिफोरखौ हेफाजाब होनाय। बेजों लोगोसे बे ओनसोलाव साख्रिनि खाबुफोर सोरजिगोन आरो दारिमिनारि जौगानायखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। आबुं जानायनि उनाव बे प्लान्टआ बोसोरफ्रोमबो 1.27 मिलियन टन हासार दिहुनगोन होनना मिजिंथिनाय जादों। द'थि खौरांआव दङ मणिपुरनि मलनय कुकी गामियाव बमा बेरफ्रुनायाव 3 गथ'साफोरा जोखोम। मणिपुरनि टेंगन'पाल जिल्लायाव 20 दिसेम्बरखालि मलनय कुकी गामियाव न'आव बानायनाय बमा बेरफ्रुनायाव 3 गथ'साफोरा गोब्राबै जोखोम जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हौवासाफोरा बायजोआव गेलेगासिनो दंमोन जेब्ला बिथांमोनहा बेरफ्रुग्रा आइजेंखौ मोनो, जाय बेरफ्रुग्रा आइजेंआ हरखाबै बेरफ्रुदों। जोखोम जानाय गथ'फोर फारियै 10 बोसोर बैसोनि हेमगौ हौ बाइटे, 8 बोसोर बैसोनि जामगुपसाइ बाइटे आरो 8 बोसोर बैसोनि नगम गुनबां हाअकिपखौ गिबियाव खाथिनि सावस्रि मिरुसिम लांनाय जादोंमोन आरो उनाव बिसोरनि हालोदआ गोब्राब जानायनि थाखाय मोजां फाहामथाय लानो थाखाय कोइरेनगैनि CMC देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। पुलिस आरो रैखाथि हान्जाफोरा खाथिनि मोनसे नागारनाय दाथायनिफ्राय गोबां न'आवनो बानायनाय बमाफोरखौ नागिरना मोनदों आरो नायबिजिरनायखौ जागायदों। एफआइआर होनाय जादों आरो बेरफ्रुग्रा मुवाफोरा गामिसिम माबोरै सौहैयो बेखौ मिथिनो थाखाय नागिरनायनि हाबाफारि सोलिगासिनो दं। स्निथि खौरांआव दङ आसामनि गिबि रणजी ट्रफी रान बानायग्रा नबाकमल भुयानआ 98 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। आसामनि गागि क्रिकेटार नबाकमल भुयानआ 98 बोसोर बैसोआव चेन्नाईआव रुंसारि जायो, जाय आसामनि गेलेमु समाजनि थाखाय मोनसे दुखुनांथाव सान। भुयानआ आसामाव क्रिकेटनि गिबि संदानगिरिमोन, जायखौ 1948 मायथाइयाव हादोरारि बादायलायनायाव आसामनि गिबि गेलेनाय समाव रणजी ट्रफीआव रायजोनि गिबि रान बानायनायनि थाखाय मिथिनाय जायो। बिथांनि बाहागो लानाया हादोरसायाव समखान्थि गोनां क्रिकेटनि बिथा गायसननायाव हेफाजाब होदों। उन बोसोरफोराव गेलेमुनि जौगानायाव हेफाजाब होनानै आसाम क्रिकेट एस'सिएशनजों सोमोन्दो थाबाय थादोंमोन। आसाम क्रिकेट गौथुमा गोथौ दुखु फोरमायो आरो बिथांनि नखरनिसिम गोसो गोरबोजों दुखु फोरमायो। भुयाननि उनमोनथायखौ आसाम क्रिकेट माहारिया मान आरो गोग्गानायजों गोसोखांगोन। 8थि खौरांआव दङ आसामाव सौग्रावनानै मोनबा राजधानी एक्सप्रेसनि डाब्बा गोग्लैदों, मासनि मैदेरनि जिउ खहा। सनिबारनि फुंबिलि समाव साइरां गोदान दिल्ली राजधानी एक्सप्रेसआ आसामनि हजाइ जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि मोनसे फालोखौ सौग्रावो। बे सौग्रावनायाव खमैबो मासनि मैदेरनि जिउ खहा जायो आरो मासेआ जोखोम जायो। सौग्रावनायनि जाहोनाव इन्जिन आरो मोनबा डाब्बाफोराबो लाइननिफ्राय गोग्लैयो, नाथाय रावबो दावबायारि एबा मावथि सोद्रोमाफोरा जोखोम जायासै। रेलवे बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाब्रबथाया फुंनि 2:15 रिंगासोआव मोनसे बेबादि जायगायाव जायो जाय जायगायाव मैदेर क्रसिं नङा। क्लियारेन्स आरो फोसाबफिन्नायनि खामानिया सोलिबाय थानायनि जाहोनाव ओनसोलाव रेल सिबिथाया गोबां घन्टासिम थाबथानानै दंमोन। रेल लामानिफ्राय ओंखारनाय डाब्बाफोरनि दावबायारिफोरखौ गुबुन रेल कम्पार्टमेन्टफोराव दैथायहरनाय जादों।
बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो मावख'गिरि आरो संरैखागिरिफोरा हाग्रानि जिब-जुनार ओनसोलफोराव रैखाथिखौ जौगाहोनो थाखाय नाजानो खावलायदों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।